सिखा बर' गामि हिरिम्बापुर काहिलिपारा जिल्ला गुवाहाटी कामरुप मेट्र दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। ख दिनखन मेथाइनि गिबि सिरि अ बिफा नों गसाइ जागायबाय। अ बिफा नों गसाइ आयौ बिफा नों दहाय नुजाफैदो नों फैदो फैदो। अ बिफा नों गसाइ आयौ बिफा नों दहाय नुजाफैदो नों फैदो फैदो। अननाय गोसोखौ लानानै बिमानि माला लानानै खेमा होदो नों जोंखौ जोंखौ। अननाय गोसोखौ लानानै बिमानि माला लानानै खेमा होदो नों जोंखौ जोंखौ। रां रासिया गोहो रासिया मैथा रासिया नोंनो अ आफादे नोंनो। रां रासिया गोहो रासिया मैथा रासिया नोंनो अ आफादे नोंनो। मुलुगनिगिरि थानिगिरि फालिगिरि गोथारै आफा जोंनि मुलुगनिगिरि थानिगिरि फालिगिरि गोथारै आफा जोंनि। आलारि बाथि सावना होना गोजा गोसोम गोमो गुफुर बिबार होना खुलुमो जोंलाय दहाय दहाय। आलारि बाथि सावना होना गोजा गोसोम गोमो गुफुर बिबार होना खुलुमो जोंलाय दहाय दहाय। सोरजिगिरिया अननायगिरिया नोंनो अ आफादे नोंनो। सोरजिगिरिया अननायगिरिया नोंनो अ आफादे नोंनो। बावनाय थिनायाव गोरोन्थि जाब्ला जाया दिनै जोंहा जेबो आखायाव निमाहा होदो दहाय बावनाय थिनायाव गोरोन्थि जाब्ला जाया दिनै जोंहा जेबो आखायाव निमाहा होदो दहाय दहाय। अ बिफा नों गसाइ आयौ बिफा नों दहाय नुजाफैदो नों फैदो फैदो। अ बिफा नों गसाइ आयौ